हालौ लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो बुजिगोन आरोना दिनै ससियेल मिडियायावहाय नुनो मोनदों BTR नि CM प्रमद बर' बिथाङा इसे रां लानानै गुबुन मानसिनो होनाय बेबायदि नुथाय नुदों आरोना बेखौहा ससियेल मिडियायावहा सोर हगारदों मिथिया नाथाय नुदों आरोना बिनि गेजेरावनो बे बाथ्राया जाहैबाय बे राङा सोरनोबा खुस होनाय नङा बेबायदि मोनदों आरोना आंनि नुनायाव बा सोरनोबा बेबायदि इसे रां अनसुंथाइ होनाय बायदि नुदों आरोना जिहेतु बेखौ सिक्रेटलि होनाय बायदि नुदों आरोना होखुमानाय सोरनोबा बेबायदि नुदों आरोना नाथाय खुसथ' जानाय नङा खोमा आरोना खुस जायोब्लाथ' खुसआ गोबां होनो हागोन आरोना नाथाय बे समाव बियो सोरनोबा इसे रां होखुमादों आरोना बेखौहाय बेयाव जों नुनो मोनदों। आरोबाव मोनसे खोथा जों दिनैनि दिनाव ससियेल मिडियायावहा नुनो मोनदों आरोना बिदि जोंनि BTR नि बायजोआव थानाय बा जायफोर गामिखौ दिनै BTR सोसनजाबाय होननानै खोनानो मोनदों दिनै बिसोरनिथिंजाय गुबुन गुबुन जायगायाव दा पन्सायत इलेक्सन जानो थांगासिनो दं आरोना बिनि गेजेरावनो माखासे गामिनि मानसिफ्रा बेबायदि बुंदों आरोना फोरमायदों जे दायो जिहेतु उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिसोरखौ सरजाबफानाय जाबाय होनदों नाथाय बिसोर उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सरजाबफानाय जाबाय होनब्लाबो दिनै बिथांमोना बे BTR निफ्राय जेबो मोननाय जायाखै बेबायदि जादों आरो बिथांमोनखौ आरोबाव जिहेतु BTR नि बायजोनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय MLA फोरनियाव माबा मोनसे बिनो थाङोब्ला ओरैबायदि जाथाय जायो बिसोरनि गेजेराव दिनैनि बे समावहाय नोंसोरा BTR आवनो हाबखाबाय नोंसोर BTR निफ्रायनो मोनखासिगोन बेबायदि आरोना बिथांमोनखौ बेबायदिहै बुङोबा बेबायदि सानो बेबायदि खालामो बेबायदि जाथाया बिसोरनि गेजेराव जादों बेखौ दिनै बिथांमोना फोरमायनानै लादों आरोना नोंथांमोना आं बिथांमोननि बे भिडिअ क्लिपखौ एसे दिन्थिनानै होगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा बुंदों बिथांमोना ना बिथांमोना दिनैनि समाव मा फोरमायनानै लादों BTR आव हाबमारबाय दा BTR इलेक्सन BTC इलेक्सनाव बिथांमोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जानानै भट होनो मोनगोन BTR नि जानानै इलेक्सनाव बाहागो लानो मोनगोन बिनि उनाव मोनथायफोरखौ BTR निफ्राय मोनगोन हा बा BTR नि सिमनाया माबोरै जागोन बेखौ जोङो नुनो मोनलांगोन आरोना उनावहायसो जाथाया बोरै जागासिनो दं दायो नोंथांमोना एसे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाबानो जाबाय ना लोगोफोर नायलांदो। सारमोननिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिग्रोबाय दा नोंथाङा जेरैबायदि सोंदों बेवहाय जोंहा BTR 1 नं नासोरबारि गामिया BTR जानाखि एक्सटेनसन जादोंमोन दा बेवहाय 1 नं नासोरबारि गामियाबो सोसनजाबाय आरो सोसनजादों होननानै जों मिथिखागौ दा बिनि गेजेरावनो मोनसे कौशलफोरा जोंनि पन्सायतनिफ्राय जिहेतु जोंना सिगाङाव उत्तर कलाबारि पन्सायत होननानै मिथियोमोन दा बै उत्तर कलाबारि पन्सायतनिफ्राय दिनैनि गेजेराव आरो दासिम जेबो जोङो दाखालि जेरैबायदि जिअ'टेकफोर लालायनाय जादोंमोन न'फोरनि थाखाय गोदान न' जानाखि होनो गोनां दंमोन आरो अरुणाचलफोरनिफ्रायबो जोंनिफ्राय आरो जोंनि गामिखौ नासयनाय बायदि जादों मानो होनोब्ला आसाम सरकारा आरो दा सोलिफुबाय थानाय MLA मानगोनां उत्पल बरा सारा जोंखौ थाङोब्ला माने नोंस्रा BTR निफ्राय माबा मोनसे मोनसिगोन होननानै जोंखौ माने गावसिनिफ्राय माने होबथायनाय बायदि खालामो आरो माने नासयनाय बायदि जाबाय थायो आरो दा जोंखौ गामि हिसाबै BTR नि उदालगुरि जिल्ला होननानै जोंखौ स्वीकृति होयो दा बेजोंनो बुजाबनाय जादों आरो बिथांमोनहा माबा मोनसे जोङो आर'ज लानानै थाङोब्लाबो नोंसोरो BTR नि CM नाव थांनानै लाय बा माबा मोनसे मोननांगौबा बिसोरनिफ्रायनो मोनसिगोन होननानै बुङो आरो जोंथ' दा थांनाय जायाखै बेवहाय खिन्थु अब्लाबो जोङो लकेल सिगाङाव जेरैबायदि MLA दङमोन बिथांनावनो जों आर'ज बिलाइफोरबो होयोमोन दा बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय जायो आरो माबा मोनसे अफिसियेलि खामानि मावनांगौ जायोब्ला दा नोंथांमोना बबे अफिसाव थाङो? जोंथ' दा गामि हिसाबै जानानै जों जेरावबो थांथ'नो हायाखै मानो होनोब्ला जों गोजौजोंसो एसे टाच खालामबाय थादों आरो आन्सलिक एबसुनि दारै जोङो थांनो होननानै सानबाय थादोंमोन बिथांमोनजोंबो जों टाचआव दंबाय थायो सावरायलायबाय थायो बिथांमोनजोंबो आरो डिस्ट्रिक्टनि जायनाखि दैदेनगिरि जोङो एबसुनि दङ बर' फरायसा आफादनि बिथांमोनजोंबो जोङो एसे जगाजग खालामलायनायनि गेजेरजों थांनो होननानै सानबाय थादों आरो बिथांमोनहाबो खावलायदों जे थां सानसे समाव आरो नोंसोरबो गामिनि जानानै मोनसे
मेम'रेन्डामफोर है माबाफोर मोनगोन खोमा होननानै बुंबाय थादों आरो दा खिन्थु जों गामिनिफ्राय बेबायदि सुबिदाखौ थांनो माने रावबो सुबिदा मोनाखै आरो समाबो जोंना बेबायदिसिना जिहेतु सोरबाया बहुद गोजानाव थांनांगौ नालाय जोंना थाखा फैसानिबो खोथा दङ दा बिनि गेजेरावनो आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बेखौसो खावलायनो लुबैदों जे नोंथांमोना फैबाय थानाय समाव जोंनि 1 नं नासेरबारिया जिहेतु BTR ओनसोलाव हाबबाय बै BTR ओनसोलाव हाबनाया माब्लानि समाव जों पुर्नांग भाबै जागोन आरो जों जे बे BTR खौ लिरनो हागोन आरो दिनैनि समाव जोङो माखासे माबायावबो BTR हिसाबै लिरदों खिन्थु मोजाङै मोनथिजोबा खिन्थु जादों होननानै मिथिगौ खिन्थु अब्लाबो जोङो लिरनाय जादों आरो बेखिनियानो जेबो जोंनि गामियाव जेबो नटिफिकेसन गैया खिन्थु गामि हिसाबै नटिफिकेसन गैया खिन्थु ब्लक लेभेलाव माबा मोनसे नटिफिकेसन दं बायदि मोनदों आरो दा बिनि गेजेरावनो जोंखौ माखासे माबाफोरनि थाखाय अभियोग दैखांनायनि थाखाय माने जोंखौ नासयबाय थानाय जादों आरो दा बेखायनो आं खावलायदों जोंनि गामिनिफ्रायबो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन दं गेदेर गेदेर सोरबा लेखा गोरों फरायसुला फरायसुलिफोर दङ बिथांमोनाबो जे बिथांमोननि जायगायाव BTRनि जायगायाव जोंनो सुबिदा मोननांगौ आरो उन्दै उन्दै भबिसतखौ लानानै गथ' गथायफोरखौ जुदि गोजौ थाखोआव जुदि थांहोनांगौब्ला जोङो बिथांमोननि भबिसतखौ नायनानै जोङो खामानिखौ मावथारनांगोन आरो आं आसा खालामदों नोंथांमोननि जुगेदि जाहाथे मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि BTR ओनसोलाव हाबनाय गामिखौबो नायसनो बेखौनो आं बिथांनिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय दा नोंथांमोननि बायदिब्ला नोंथांमोना आसाम सरकार आरो BTR गभर्नमेन्टनिफ्रायबो जेबो मोननाय जाया जेबो मोननाय जायाखै जोंनिफ्राय जेबो जौगाथायनि मुङाव आसाम गभर्नमेन्ट आरो BTR गभर्नमेन्टनिफ्राय दासिमबो जेबो गैया आरो मोननायबो जायाखै आरो जोंनाव बेबायदि गोजौ लेभेलनि जानाखि BTR गभर्नमेन्टनि जानाखि MLA EM MCLA सोरबा CM सार बिसोरो माने जोंनि जौगानायनि सायाव आरो गामिखौ जे नोजोर लानांगौमोन BTRआव हाबबाय होननानै बिनि सायावबो जेबो नोजोर गैया आरो जेबो मिन्थियाबो आरो रावजोंबो जगाजग गैया बेबायदि जानानै अबस्था दङ नोंथांमोना नुबाय जानांगौ खोनाबायबो जानांगौ मा फोरमायखो बिथांमोना बेनि गेजेरावनो नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि बाथ्रानि फारसे आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोना दहाय फार्स्टआवनो बुंखादोंमोन ना प्रमद बर'नि बेबायदि फैसा खमायनाय बेबायदि नुथाय भिडिअ नोंथांमोना बे समाव नायनो हागोन माबायदिहै होदोंमोन आरो बोरै जादों बे भिडिअखौ सोरबो बोरै एगारखो मिथि मोनाखै आरोना रावबो नाथाय भिडिअखौ बिथांमोना होदों आरोना नायबानो जाबाय नोंथांमोना बोरैहाय घुस होनाय ना सोरनिबा रां एसे होनाय बेखौ नोंथांमोना बुजिनानै लादो आरोना घुस होदोंब्लाथ' होदोंसै आरोना दानि दिनावथ' मा बुंबावनो आरोना गासैबो घुसजोंनो सोलिखायो सोलिनायाथ' गोबांसो गोबां मोननो थाखाय फैसा होनानै दा इलेक्सननि समाव बेबायदिनो गोबां जानो हागौ आरोना लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना माबायदि मोनखो दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन लोगोसे साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै होगोन आरो कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय